Baca pisabra berandi dukia sangkira pananai. Bimana kika jani tancali udin hai bohor puja jeng legase jaune pokri bedoni ya kai kamni ya li bujai jeng pari pari. Dambe kena song apa. Nainong kusung desa gamiau leki garza puja kungfungdang. Sirang Jilani Bendengau goglinaय Nainong kusung desa Forest Villageआव बोसोरारि लोखि गार्जा फुजा खुंफुंलाङो। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारि लानानै दिनैनि जोबथि सानाव बाथौनि नेमखान्थि बायदियै दाउ फारौ आरो अमा हानानै बुलि बावनायजों लोगोसे बाथौ गुदियाव आरजनि मेथाइ खननानै आनान गसाइनाव गोथार गोसोजों मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। अदेबानि बे हाबाफारियाव हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि दिथागिरि बि सुजुगोरायाबो बाहागो लाफैनानै बाथौ धोरोमनि माखासे धोरोम जौगाखांनाय थुलुंगाखांनाय आरो धोरोमखौ जोथोन लानायनि बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावलाङो। बे नाइनं kusung desa गामिनि रायजो राजाजों सायख'नानै दोनजानाय गावबुरा आरो बे दिनैनि फोरबो मोदाय दावदैजों दोनजानाय मानगोनां दौरि बर' दौरि आरो आसादौरि आरो बे गामिनिनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय दिनै आं बयखौबो आरो बिथां दिनै आलासि नोंथांमोन बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आङो फंनैसो बुंनो नागिरदों। आंनि मुङा एम्बु औवारि आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सान्थिपुर आनसलिकनि जानानै आं बे गामियाव फैनानै गारजा गासोनो होफैदों। दा बेनोदि गारजा होनाय आरो सालामि होनाय खेराइ फोरबो आरो हामबाय। दिनै बे गारजा फोरबोआनो जाहैबाय बे रायजोआ फिसा फिसौ खांनो लानो राहा लामा मोनथों होननानै होनाय जादों आरो शिक्षा दीक्षा फरायनाय लिरनाय सोलोंथायावबो बेयाव जौगासारथों होननानै होनाय जादों। दा बेनोदि बावहायनो दं खौथि खौथि तेथि खौथि मोदायफ्रा बावहाय सासे सानैल' नाम खालिनानै जों होनाय जादों। आइ आफा दं बावहायनो। दा बिनि थाखायनो बे फोरबोखौ खुङोब्ला बोर मोनगोन बा जों बे जायगायाव सुख सान्ति रायजो मोनजागोन ओरै होननानै होनाय जादों आरो जोंखौ लेंहरनानै बेफोरखौनो बुजायनो मोदाय दावदैखौ बुजायनो होननानै खावलायनाय जादों। फुजाखौ होखांबाय नामा? फुजाया होखांबाय। दा बोर दंबावो मोनाबिलियाव बोर बोखांनांगौ। दा बर' दौरिनिसिम बेखौ दैथायहैनांगौ आरो गाथोनसो दंबावो दैयाव एसे। बाथौ धोरोमारि हिसाबै नोंथांमोना बुलि होयो। बुलि होनायनि गुबै ओंथिया मा? बुलि होनाया जाहैबाय जोंनि फोरबोआव मोनसे बिमा आरो बिफा बिनि थाखाय मुङै मोदाय दावदै बिनि थाखायनो जोङो फारौ होनाय जायो आरो बे गारजायाव दाउसा होनाय जायो आरो बिसोरनो अमाबो होनाय जायो। दा गुबैयै नेमखान्थि हिसाबै गारजा फोरबो फालिनायाव गुबै नेमखान्थि हिसाबै मा मा नेमखान्थि? गुबै नेमखान्थियानो जाहैबाय सिगाङाव जोङो धोरोमखौ फालियोब्ला सान्थि जाग्रोनांगौ। सान्थि जानानैसो जोङो बै मोदाय दावदैयाव होनो हायो। दा ओंखायनो जोंनि सान्थिया जाहैदों मोनसे गुबै बाथौ धोरोमखौ फालियोब्ला जों सान्थि जाग्रोनांगौ। जि गारिखौ गाखोब्ला ब्रेक नांगौ, गराइखौ गाखोयोबा लागाम नांगौ। दा बिनिदि जोङो सान्थि जाग्रोआबा जों मोदाय दावदैखौ जों फुजा फालि होनो हाया। बिनि थाखायनो जोङो ब्रेक नांगौ, जोंनो लागाम नांगौ। बिनि थाखायनो जोङो फोरबोखौ खुङोब्ला जों फार्स्टआव उद्रायग्रोयो। उद्रायनायनिफ्रायसो हाबसानिफ्राय सालामि। बे सालामिया जाहैदों न'खरनि मोनसे गोनांथि ब्रेक। न'आव बुजायाब्ला बे गारजायाव गानो हाया। बिनि थाखायनो न'खराव सालामि होबासो आरो जोंहा गोदो गोदायनि बर' बोराइफ्रा जि थैनानै थांदोंब्लाबो जों धोरोमखौ बावाखै। बिनि थाखायनो आबै आबौनि नामै गोथै गोथां होनांगौ जोंहा। गोथै गोथां होखांबासो सान्थि बोखांगोन। सान्थि बोखांनायनिफ्राय जोङो होमबासो बाथौ सालामि होनो हागोन। सालामि होखांनानैसो नैबे मोदाय दावदै गारजाखौ गानो हागोन। दा बेखौ आरो दा ओंखायनो जोङो बाथौखौ खेमफोरनोब्ला खेराइयावसो खेमफोरनो हायो।
खेराइयाव 16था खुन्थियानि मोदायखौ फालिब्लासो फारि फारि मोदायनि सल'खौ मोनहैगोन आरो खेंफोरनो हागोन बान्दोबा बाथौखौ। दा बेनोदि ओंखायनो बे बान्दोबा बाथौखौ जोंहा फुजिनांगौआ जोङो न'खर सारियाव फिसा फिसौ खांनो हाथों बा बोर मोनथों, फिसा फिसौ जुग जुगालि संसार मोनजाथों, जाहाथे फिसा फिसौफ्रा लेखा फरा गोरों जाथों, सिक्खा दिक्खा हाथों। दा बिनि थाखायनो जोङो बे बोराइ बाथौखौ साय सालामि होयो, जानागुरुफ्रा बोर बिख'ना होयो। दा बेनोदि ओंखायनो ओमफ्राय हामबायावबो बै बोसोर गोदानजों लोगोसे दै गोदान अर गोदान बार गोदाननि थाखाय खिनाय हासुनायनि लोमजानाय साजानायनि थाखाय बेखौ स्र' जोङो बेहेल फुजा होयो, बासानि होयो आरो। दा बेखौ गारजा फोरबो बिनि गिबि मन्त्र बा आर'जखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा? मन्त्रखौ जागायजेननायनि सल' गारजानिखौ सल'खौ गारजाथ' नंला सालामिनिफ्राय थाङो। जागायजेननाय सल'खौनो सुरजिबोनानै सोर दं आरि गोरिब हमसारि खना सोगोराव फालि फुथुर खालामनाय नौनारि फोजा फिसाफोरनि मोदायनि गिरि सोर जानानै दङमोन। साननि गिरि सानजा राजामोन आफा बुहुमनि गिरि बुहुम राजा दहाय आफा बोराइ बाथौ महाराजा। खोनासं आफा लामा दथानि मुगा सं जानागुरुनि सल' बाथाखौ एसे खोनासंसै। खोमसि बिफां सिङाव मेरामोखि राव लाना बार'गिरिखौ दैदेनगिरिया सोर जानानै दङमोन। आफा नुबराजा रां रासि बारि गंथाम मैथा हाजो आफाला खुंगुरमोन दङमोन। नौनारि फोजा फिसाफोरनि फोरोंगु जानानै सोर दंमोन। आहाम बोराइ इउ बोराइ शिब बोराइ खुरिया बोराइमोन दङमोन। खावा बोराइ दंमोन बाखुरा बोराइ मोनसिं बोराइ सिरि बाबामोन दङमोन। दाबालाय खोनासं आफा दारि गोथां दंमोन, दारि गोमोन दंमोन, दारि लेबा दारि लेमबाय दारि नुबा जुगे जुग मोनबा दासिमबो दङमोन। दाबो खोनासं आफा नोंनि फिसाफ्रालाय दाबो दंसै बारगिरि बार' साख्रि जानानै दङमोन। बोरा आइलं दंमोन बोराइया गां खैला खाजे आबोला खुंगुर राजपुत्र राजखान्द्रा आलि बरालि सानजा बरालि मानासुदि देबावलि सारिनि जोम बोले बोराइसिम राजा बासुमति चौधुरि दङमोन। बिसिमल'। ओमफ्राय दस्रा मोदाय थांथ'वा बियो आरो। ओमफ्राय दाना ओरै इसिङाव थाङोब्ला इसिंनि रायलांदो, बारिनि रायलांबा बारि रायलांदो, गारजानि रायलांबा गारजानि रायलांदो आरो। लाइमोनफोरखौ जोङो धोरोमनि बेलायाव फावसायनानै थानायखौ नुदों। नोंथाङा मा खावलायगोन दा आथिखालाव जाखांफु लाइमोनफ्राबो धर्मआव नांथाबनानै थानांगौ होननानै? बे लाइमोनफोरखौथ' आङो बुंबोयोमोन बुंबोनाया, नाथाय गावनि खामानिफोर होसोयो। फरायनायाव थाङो सोरबा बिदिनो न'खरनि खामानिखौ नागारा। बेखौ आं बुंबाय बायो। लाइमोनफ्राबो एसे बै धोरोमनि लोब्बा लानानै मन्दिराव थांनांगौ। मन्दिराव थाङोब्ला मोजाङै बुजायलायनानै होलायलायोबा बेखौ गोसोआव लानानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गामि दरसेयाव 10-12 जनसो ओंखारोब्ला बैनि गामिया 10-12 जन ओंखारोब्ला होमबा बुरजा जायोमोन होननानै आं बुङो। दा बेखौ बिमा बिफाफ्रा खायसे हगारो, खायसे हगारा। दा बेवहाय आंबो बुंनो हाला। दा बोराइ बिमा बिफाफोराबो बिदिनो सोरबा हगार हरनो बायो। धर्मआव लाइमोनफ्रा बाहागो लाथारनांगौ होनना सानो? लाथारनांगौ होननानैथ' जों सानो, जों थिनबाय बायो। जोंनि गामियावथ' गामिनिखौल' आर'जखौ नुयो, ओमफ्राय गुबुनाव बांसिन थाङा। नैबेनि थाखायनो आङो गासिबो बुजायजोबनो हाया। लाइमोनफोरा जुदि धर्मआव बाहागो लायोब्ला लाइमोनफोरनि थाखाय मा बेनिफिट जागोन होननानै नोंथाङा सानो? मुलाम्फाथ' माने बिसोरो गोजौ थाखोआव आवगायलांनो हागौमोन आरो जों बोरायाथ' फासयलांगोन। माने बै लाइमोनफ्रासो जौगानिफ्राय जौगालांगोन, गोरों गोरा आरो दानि मुगायाव सिनायथि जाहैगोन आरो दावगालांनो हागोन लाइमोनफ्रा आवगायोब्ला। बाथौ धर्मखौ दैदेननो थाखाय फैबाय थानाय लाइमोनफोराबो रोंगौथि गोनां जानांगोन बे हिसाबै। औ, रोंगौथि जानांगोन। दा बे रोंगौथियावनो सोरबा फरायनायाव गोदोबाय, सोरबा बिदिनो खामानियाव गोदोबाय, सोरबा थाङो थांनाया,
थांग्राबो दं दा बे हिसाबै आंबो बुंजोबनो हाला बुजायो बुजायनाया जोङो बिदि दा गारजा गासावबो बुजायो थांनांगौ होननानै गामि दरफ्रामबो आङो बुजायलाङोमोन ओमफ्राय आंथ' बुजायलाङो ओमफ्राय उनाव गावसोर गनाया खायसे गनायो दा बेखौ आंबो बुंजोबनो हाला जाहैबाय दा आङो गामि दरफ्रामबो थाङो थांनाया बुजायबोयो गारजा गासानाव लोगो मोनब्ला बा साइ सालामि होब्ला बुजायलाङो आं बेखिनिखौ बुङो। गिबियावनो आङो नोंथांमोननि बे चेनेलखौ बरायग्रोनाय जाबाय आरो बेवहाय नुजाथिफैनाय 2 नं कुसुं दैसानि गासिबो गामिफोरनो अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहोनानै आंनि बे आलासिनि फंनैसो बिबुंथिखौ बुंनो थाखाय आं आवगायनाय जाबाय। आङो हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि सासे दिथागिरि। आङो बे गामियाव फैनायनि थांखियानो जाबाय बाथौ धोरोमखौ मिथिनायनि थाखाय। आथिखालाव दिनै गोबां बाथौ धोरोम दंसै होननानै आं मिथिगौ, नाथाय बाथौ धोरोमनि मोनसे बेसिक केरेक्टारिस्टिक्स दं, आखुथाय दं बाथौ धोरोमा। बे आखुथायफोरनि गेजेराव जाबाय गारजा, हामबाय, सालामि आरो खेराइ। बे मोनब्रै आखुथाय गैयाब्ला बाथौ धोरोमबाबो बेखौ जों गुदि बाथौ होननाय नङा। दिनै मिथिनायाव गोबां बाथौफोरनि सेक्सनफ्रा गुबुन गुबुन जालांगासिनो दं। बिनि गेजेराव नैबे दिनै 2 नं कुसुं दैसायाव खुंफुंनाय गारजानि हाबाफारियानो गुदि बाथौनि मोनसे आखुथाय। बे आखुथायनि गेजेरजों बर'नि गुदि धोरोम बाथौखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु थायो। बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा दि एथ' मोजां बे थानसालियाव गारजा फुजाखौ होनायाव मोनसे गुबै आसार खान्थिनि गेजेरजों खुंफुंनाय आरो नंगौ बाथौ धोरोमखौ सिनायथि होनायनि मोनसे गोथार प्लेटफर्म। बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो दुलाराय बुहुमावनो बाथौ धोरोमखौ मोजाङै मिथिसार होनायनि मोनसे खाबु लादों। बेनिखायनो आं सानो बाथौ धोरोमनि सुबुंफ्रा मोनसे आब्रुथि गोनां गावनि आसार खान्थिनि गेजेरजों गारजा फुजा, सालामि फुजा, हामबाय फुजा आरो खेराइ फुजाखौ खुंफुंनानै जाहाथे मिथिहोनायनि खाबुखौ लायो। बे मिजिंखौ लानानै आं बिथांमोननो गाहाम गोसो बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बाथौ धोरोम हिसाबै जोंनि सुबुंफोरा माबोरै जानांगौ नोंथाङा सानो? धोरोम होनोब्लाथ' जोङो सहायनाय, गनायनाय, अननाय, हेफाजाब होनाय धोरोमनि गुदि मोन्थोरफ्रानो बेनो। धोरोमिया जानाय, मालायनि इनाय अनागारि सानै, गाज्रिखौ नेवसिनाय। दा बाथौ धोरोमनि मानसिफ्रा आथिखालाव आं नुनायाव बै समाव मामोन आं बुजिनो हाया, नाथाय आथिखालाव दा जोङो बाथौ धोरोमनि मानसिफोरखौ मोनसे आब्रुथि गोनां साजायनानै जाहाथे बे धोरोमा सुबुंजों बजबजानो हानाय, गनायजानो हानाय इउनिभार्सेल ट्रुथ जायखौ बुङो, बेफोरबायदि जाजानो आङो बाथौ धोरोमनि सुबुंफोरखौ हास्थायो एबा लुबैयो। गुबैयै जिथु गारजा फोरबो, मानि थाखाय बे फोरबोखौ बा बे फुजाखौ होनाय जायो? गारजा फुजानि ओंथिया बिराद गुवार। बेखौ धोरोमनि बिजाबफोरनि गेजेरजों मोनोब्ला सुबुङा साबसिन बुजिगोन। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया, नाथाय गारजा फुजानि गुवार ओंथिया जादों नोंहा दिनै सोरगो मोननो थाखाय सिलिसियेल मोनसे कड थायो आरो बेखौ जोङो मिथिगौ बुहुमारि मोनसे खान्थि, जाय खान्थिनि गेजेरजों न'खर संसार जायगानि जानायफ्रा संसार सोलिनाया आथिखालाव सुबुंनि फरायनाय, मावनाय दांनाय गासिबो बिथिङा बेहाय हाबजानानै दं। बिनि मोदाय दावदैनि गोहोमफोरखौ मोजाङै जुदि फुजा फोरबोनि गेजेरजों सिबिनायनि गेजेरजों साफ्रोमबो सुबुङा जुदि आब्रुथियै गोथार गोसोजों सैथो गोसोजों जों थानो हायो, सुबुंनि बेक्तिगत जिबनाव, सांसारिक जिबनाव आरो समाज जिबनाव, जाथिगत हाबाफारियाव बियो गोहोम गोलैनानै दं। बेखायनो गारजा फुजाया सुबुङारि खान्थि। बे खान्थिनि गेजेरजों जोंनि सुबुं संसारा, जोंनि सुबुंनि हाबाफारिया गासिबो गोथारै जानायनि मोनसे खान्थि, जाय खान्थिनि गेजेरजों जों गावखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु दं। जों नाथाय दानि लाइमोनफोरखौ नुनो मोनदों धोरोमनि बेलायाव फावसायनानै थानाय, बे बुस्थुखौ जों नुनो मोनदों। दा बाथौ धोरोमनि लाइमोनफोरनि बागै बुंनो थाङोब्ला दोरोङारि मोनसे हाबाफारि बजबनाय गैया, जेराव जों सालामियाव नोंहा न'नि गारजेनल' बाहाय थायो। गारजा फुजाफ्रावबो न'खरनिफ्राय साफा साफाल' बाहागो लाफैयो, बेबादिनो सालामियावबो खेराइयावबो। बिनिखायनो लाइमोनफोरखौ बजबनायनि बेलायावहाय एसे दोरोङारि जोंहा डिफेक्ट दं। बेखौ जोङो नैबे आर'जनि गेजेरजों लाबोनो हायोबा मोनसे गोथार प्लेटफर्म, बे प्लेटफर्माव लाइमोनफ्राबो गावनि धोरोमखौ मिथिहोनायनि मोनसे राहा थायो होननानै आं सानो।
नोंथाङा जितु 50निबो बारा जितु हिरिम्बापुरि आश्रमनि सिङावहाय 50था गामिनिबो बारा बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोर दङ गामिफोर दङ बे हिसाबै धोरोमनि फारसे हाबा मावनो थाखाय बा धोरोम सिबिनायाव बाहागो लानो थाखाय मा खावलायगोन दिनैनि थारिखआव? आंनि खावलायनाया बेनो आरो मिजिङा बेनो जोङो धोरोमखौ फसंनो थाखाय गाव गावनो गोसो जानानै फैयोब्ला अब्ला साननाय हनायखौ बेरखांनायनि मोनसे खाबु दं। खिन्थु गावनो गोसो जायाजासेनो मालाया जुदि बेखौ लिंनाय जायोबा मालाया जुदि मिथिहोनाय जायोबा बे एसे स्ल' जागोन। ओंखायनो बाथौआरि सुबुं बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा आथिखालाव गावनि धोरोमखौ मिथिनो थाखाय गावनो बाहागो लायोबा बे एसे आवगायगोन होननानै आं सानो। आं 2 नं कुसुं दैसा बाथौ गौथुमनि सेक्रेटारि। आंनि मुङा एन्थनी औवारी। दिनै आं बे 2 नं कुसुं दैसायाव दिनै आं 13 बोसोर जाफैबाय। बिनि सिगां बे जायगायाव संसार जाखानाय आंनि मानगोनां आइ आफा बिदा फंबाय गासिबो बिथांमोना गोदोनिफ्रायनो जोंनि बे 2 नं कुसुं दैसा गामियावहाय लोखि गार्जा फुजा होयो, बाथौ फुजा होयो, हामबाय फुजा होयो। दिनै आं मा बुंनो, आं देग्लायजों बोसोरथाम सालायनो मोनबाय सेक्रेटारि जानानै। दा आं बेखौनो बुंनो लुगैयो दिनै जोङो आंनि थाबायनाय समाव दिनै गभर्नमेन्ट रेजिस्टार जाबाय जोंनि बे 2 नं कुसुं दैसा बाथौ गौथुमा। दा जोङो माखासे खोथाफोरखौ बुंनो थाङोब्ला दिनै जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार जानाय हिसाबै जोंहा माखासे थाखा फैसानि मोननांगौ मोन्थाय सरकारनिफ्राय थायो। जेरैहाय जोंहा आसाम दर्शन स्किम। दा जोङो आसाम दर्शन स्किमखौ जोङो फर्म फिलआप खालामजोब्बाय, थाबायखांबाय। दा जोङो नैबे फेब्रुवारि मासाव मोननो गोनां दंमोन, मोनगोन ना मोना। ओंखायनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे सरकारनि सायाव मिथिहैनाय जायो बा बिथांमोनहा जोंनि बे 2 नं कुसुं दैसा बाथौ गौथुमखौ जों माबा मोनसे रांनि बेला सुबिदा मोनोबा जोङो मन्दिरफोर मोजां बानायनानै लानो हायो बा जोंनि दामग्रा देग्रा माखासे आगजुफोर जों बेखौ बायनानै लानो हायो। जोङो जेराव मोनफ्रोमबो फुजा फाथाल होनबानो स्टिक सफैबानो जोङो थाङो, लैहोर लैहोर थाखा फैसा खांनानै बारनानैबाबो जोङो हैयो सान्दा, बिदिनो माइरं बायदिसिनाबाबो जों हैनाय जायो। दा ओंखायनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोंनि बे 2 नं कुसुं दैसा बाथौ गौथुमाबो जाहाथे सरकारा अननानै जोंनो बे स्किम प्रसेसफोरखौ खालामना हरो। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंबाय। गोजोन्थों। गार्जा हिसाबै खनबेसे होनाय जाखो नोंनि मिथिनायाव? आं मिथिनाय हिसाबैथ' दा जोंनि बे 2 नं कुसुं दैसाया 1986निफ्रायनो माने फुजाखौ होबोबाय थादों, गोबावसै। दिनै आंनो बोसोरथाम मोनबाय। आंनि बारग' आफादगिरि दङ, नेहाथारि दं, बिथांमोनहा गोबां बिदिनो सोलायबोबाय बिबान लायै लायै। दिनैसिमाव खनबेसे दा खेब हिसाबै नोंथांमोना फालिदों? आं फालिबोनाया दा बोसोरब्रैनि बारा जाबाय। बिनि सिगाङाव आरो आंनि बारग' सेक्रेटारिफोर दं, आफादगिरिफोर दङ। बिथांमोनाबो बिदिनो बिबान लानानै सोरबा बोसोरथाम सालायदों, सोरबा 6 बोसोर सालायबोदों, सोरबाया 3 बोसोरनि एबाबबो जादों। गोबां बेबायदिनो सालायबोबाय बे 1986नि समनिफ्रायनो। दिनैनि जिथु हाबाफारियाव आलासि हिसाबै धोरोम बिथिंनिफ्राय सोरबाफोर बाहागो लाफैदों नामा? दा जोंनि बेवहाय फैनो गोनां दंमोन आलासि। जों हांख्रायदोंमोन सेन्ट्रेलनिफ्राय, आनसलिकनिफ्रायबो जों हांख्रायदोंमोन। जेराव जोंहा सेन्ट्रेलनि दैदेनगिरि आफादगिरि सार देरलामांग्रा आरो जों नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आरो नैबे क'क्राझारनि दाख्लैबावैसो जोंहा नैबे सान्तिपुर हिरिम्बापुरि बाथौ गोथार खैलामाव जा मागो फोरबो खुंदोंमोन। बे मागो फोरबो खुंनायाव आं बिथां प्रदीप कुमार इस्लारिखौबो बुंदोंमोन। लोगोसे नैबे जोंहा माबानि मा होनना बुङो, सेरफांगुरि रामफलनि बिथांखौबो आङो खावलायदोंमोन। बिथांमोना दा जोंनि बे मोनसे प्रग्राम जोङो नैबे लोखि गार्जा फुजा होनायाव बे प्रग्रामाव बिथांमोना फैनो हायासै। बिथांमोना गहपुर सेन्ट्रेल साहित्य सभायाव थांदों। हिरिम्बापुरनिफ्राय सोरबाफोर नुजाफैदों नामा? दा हिरिम्बापुरनिफ्राय जोंहा सार डिरेक्टर बिथाङा फैदों, सुजुग्रा बसुमतारी। दा बिथाङाबो बावैसो सिगांनो स्पिचखौ लाखांखाबाय। बिथाङा गावनि धोरोमनि बेलायावहाय बा जोंनि बे माखासे 2 नं कुसुं दैसानि सिबिनाय बावनायफोरखौ मोजां मोनबाय
बा बिथांनि दारैनो जोङो नैबे जोंनि जिथु सरकार रेजिस्टार खालामनाय दा बिथां जा सुजुगोरायानो बानायदों बेनिखायनो आंबो मोजां मोनदों दा नोंथांमोनखौबो जाहाथे जोङो जोंनि बे 2 नं कुसुं दैसा बाथौ गौथुम आफादा मोजाङै मोजां जों सोलिलांबाय थानो हायो जों लाइमोनफोरखौबो बेबायदिनो खावलायबाय थादों जाहाथे जों साबसिननिख्रुइ साबसिन खालामलांनो हायो होनबासो जोङो जौगाथायखौ मोनगोन होनबासो जोंनि माखासे मावनांगौ दांनांगौ साननाय हाबाफारिफ्रा जाफुंलांगोन बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन